बयबो इसोरनि अननायाव दङ। ओमफ्राय दिनैनि नैबे 6 रिंगा 30 मिनिट जानाय सम लोगो लोगो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि फेस लाइभ भिडिअ'हाय नोंथांमोनखौ आंनि इउटुब फेमिलिखौ बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। आसा खालाम नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। बिनि थाखायनो दिनै नोंथांमोनजों रायलायनो सफैनो हालायबाय। नोंथांमोननिसिम बयखौबो मदद मोनगोनखौ आसा खालामनाय थाबाय बयनिसिमबो। आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिबाय। आसा खालाम बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। सोर सोर दङ नोंथांमोनहा फैदो आरोना दायो। ओमफ्राय नोंथांमोननोहाय आङो मोनसे आइडि हरनो होननानै थांखि लानाय दङ आरोना। नोंथांमोना अब्ला आइडिखौ बयबो सोरनोबा नांगौबा लाफैनो हागोन। बयबो आइडिजों भिडिअ दोंसे नायनानै लानो हागोन आरोना। लामा थाबायगासिनो दं आरोना लोगोफोर। गोजोन बेलासि सम बेरायलायबाय आरोना दिनैहाय नोंथांमोनजों रायज्लायनोसै होननानै फैनाय जालायबाय लोगोफोर। दायो बिराद बोरैबा जादोंलै। गुसु मोनथारदों आरोना दुगैखांनानै। थेंकिउ लाइक होनायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय। आंनि लाइफ स्ट्रिमावहाय गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय आरोना। थेंक इउ स' माच। जिरायनो जायगा नांगौमोनलै आंनो। जा दुरबल मोनदों आरोना दिनैनि समाव आरो। आइडि साहिथ' कमेन्ट खर' लोगोफोर कमेन्ट खालामो आरोना लोगोफोर आइडि नांगौब्ला।
भिडिअखौ जा गुसु नुदों आरो ना। दिनैनि समाव एसे गुवार नुलायबाय आरोना भिडिअखौ। थेंक इउ स' माच लोगोफोर। जोबोर गोजोननाय थाबाय नैबे गोजोन बेलासि सुदेम समावहाय आंखौ माने हेफाजाब होनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय बयनिसिमबो। माथो गल गल जाखोब्रा मानो गल गल जादों बेलाय। थेंक इउ स' माच जोंहा जौगाथों अफिसियेल सफैनो हादों मारै जाखो आदसा गल गल जादों बायदि मोनदोंलै आं ओंखायनो नायदों आं चेक खालामदोंमोन आरोना गल गल जानाय बायदि मोननायखाय जोंहा जौगाथों अफिसियेल सफैनो हादों थेंक इउ स' माच आंनि बे फेस लाइभ स्ट्रिमावहाय नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय नैबे बेलासि सुदेम समावहाय आंखौ दसेखिनि गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय अननानै लाइक होआखैबा लाइक होदो आदसा थेंक इउ स' माच लाइक होबाय आरोना थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय ओमफ्राय आइदि हरदों आरोना आं बयनोबो मोनसे मोनसे आइडि खुलिदों आं दानि ओमफ्राय नोंनो आइडि हराखै नोंनिखौ आइडिखौ नायदों आरोना नैबेवहाय जौगाथों अफिसियेल आं नोंनो आइडि हरनो नागिरदों आरोना वान मोनसे दान खालामसै अलाव थुनोसै आरोना एलबि होखायो दा लाइभ भिडिअ दं आरोना नोंखौहाय अल खालामबाय आरोना ओमफ्राय आइडि मोनसे भिडिअ नायसै आरोना जिखुनु ओमफ्राय फार्स्टनि भिडिअखौ नायसै ओमफ्राय जोंहा जौगाथों अफिसियेल माथोसो वान रान खालामसै आरोना ओमफ्राय जोंहा माथो स्रां होदों खोमसि नङा आरोना स्रां आरोना खोमसि नङा ओमफ्राय जोंहा लोगोसे सफैदों लाभलि बय थेंक इउ स' माच हाय अफनो आरो थेंक इउ ओमफ्राय मानो अफ जाखो जौगाथों दं आदसा थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा मा खबर होनदों खबरा मोजां लाभलि बय थेंक इउ स' माच मोजां ओमफ्राय माहाय दं नै महाराष्ट्र मुम्बाइनि एसे बार जादों आरोना साइडआव बार जादों आरोना दसेनो थेंक इउ स' माच ओमफ्राय जौगाथों आदा दिङा थेंक इउ लाभलि बय थेंक इउ स' माच आंनि आइडि हरगोन आरोना बयनोबो अवान रान जाबाय आरोना मोनसे सिगांनिखौ नायबाय आरोना आङो अवान रान जाबाय ओमफ्राय जोंहा लाभलि बयनोबो हरसै दहायसो खुलिदों आरोना गोदान ओमफ्राय नोंनोबो अवान रान खालामसै मोनसे जाय गोदान सफैगोन बियो मोनजोबगोन आरोना बयबो लागाव बाहाय माथो जौगाथों अफिसियेल थेंक इउ स' माच ओमफ्राय अल खालामबाय आरोना आयो माबा होआ आरोना एलबि होआ आरोना आं सर्ट भिडिअ नायसै आरोना अब्लाबो ओमफ्राय जोंहा लाभलि बयआ गैला जोंना मोनाबाय आद्रायावसो आदसा आद्रायावसो आरोना ओमफ्राय लाइकबो खालामबाय कमेन्ट खालामला आरोना जोंहा आदसा मोनाबाय आरोना अब्लालाय अवान रान जाबाय आरोना नायो बिराद ना हमदों माथो बाब गाख्लायफैदों गोजौनिफ्राय ना आरोना बियो माबानि लाभलि बयनि ना बियो ओमफ्राय माथो हारसिंसो नामा आं दा हारसिं आरोना मानसिफोर दंलै दावराव जाथारो ओंखायनो आं हारसिं फैलायबाय आरोना बेवहाय अवान रान जाबाय आरोना नोंनिसिम लाभलि बयआ माबाबाय आरोना आइडि हरबाय आरोना मोनसे स्टार्ट खालामबाय अलाव थुखाबाय आरोना जाहाथे गोदान नटिफिकेसन सफैयोब्ला आं सिगांग्रो मोननो हागोन ओमफ्राय जोंहा सेर सेर दङ आइडि गोदान खुलिदों मोनसे मोनसे खुलिजोब्बाय आरोना बयनोबो ओमफ्राय जोंहा लाभलि बय दाखालि हरनाया मोन फुख्रियाव दाखालि हगारनायमोन फुख्रियाव आदसा दाखालिसो हगारनायमोन आरोना फुख्रियाव हगारदों आरोना
ओमफ्राय जोंहा जौगाथों अफिसियेला मा होनदों आं बिजिथ' दे दाहाय फैफिननोसै आं दे थेंकिउ गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नायब्लाबो आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय जौगाथों अफिसियेल थेंकिउ स' माच दे नेट नाङाखै माथो सारकेलिंसो जागासिनो दं माथोलाय मोनाखै आं बारा गोबाव होनाय नङालै लोगोफोर दे आङो ओमफ्राय माखासे मानसिफ्रा बिराद रागा जोंगोन आरोना दाबो माने बिसोरना संनाय खावनायावहाय मोजां थिग जाया लोंनाय जालाय बिराद दावरावथार ओंखायनो थानो गोसो गैला आरोना आङो बाराबा थाब थांनो मोनोब्ला थांनोसैसोमोन आङो न'आवहाय बिराद दावराव जायो फाग्लाफोरसो मानसिफ्रानो गावजों गाव बेलेग जायगायाव बिदिनोसै आरोना माथो खालामनो उफाय गैया जों न'खरनि बायदि सोलिनो हाया लोंला जाला मानसिफोरजोंहाय माबायदि नुदों नै जायगाया दाबो बिदिनो आरोना बुं रजे नों गैयाब्ला माब्रै आं थांनानै थानो बुं रजे बुं रजे जेराव दङ थांना थानायनि रोंथिनि जा टेनसनलै आं दामानि बिराद टेनसन लाइफआव बिराद टेनसन आरोना जेराव दङ थांना थानायनि रोंथिनि ओरैसै ना लोगोफोर अब्लाबो बे जिउआवहाय गोजोनखौ बयबो हास्थायो गोजोनखौ थानो लुबैयो आरोना आइदि सोलायनाय आरोना लोगोफोर सोर सोरनावहाय थांनांगौ थांनोसै मोनसेजोंहाय ओमफ्राय जोंहा लाभलि बयआ मा होनदों नोंगौ ब्रादार आं बिराद बोरैबा मोनो आरोना माथो खालामबावनो दे बिराद दुखु मोनो आरोना गाबनो ओंखारो आरोना बिमा बिफाखौ नेवसिनानै आं रायलायजाया आरोना बिराद गाबनो ओंखारो रायलायनाङा मिथिगौना गाबनो ओंखारो रायलायनाङा बेफोरखौ बिराद गाबनो ओंखारो लोगोफोर मेगनाव मोदै गयो आरोना बेफोरबायदिखौ गोसोखांब्ला मोदै गयो लोगोफोर माथो खालामबावनो आरोना बिराद दुखु मोनो आरोना लोगोफोर थानो हाया आरोना ओरैबायदि दुखु जायो मानो होनोब्ला जों गोदो उन्दैयाव बिमा बिफानि सायाव बिराद गुलि मोनजादोंमोन नङासै दा गावनि लाइफआव बेसेबां दुखु दुखुलाय लोगोफोर बिराद दुखु जायोना गावनि न'खौ नागारनानै गुबुन जायगायाव फैनाया बेफोरखौ हारसिं थायोबा बिराद दुखु मोनो आरोना कमेन्ट गाइस कमेन्ट गोदो उन्दैफ्राव माने जोङो बिमा बिफानि सायाव बिराद आलो
गेले गेले रंजा बाजा जोङो थायोमोन आलो आलो बिमा बिफानि सायाव आलो आलो गुलि गुलि आरो दा जोंनि लाइफआव जों नुफैबाय बोरै सोलिलांनांगौ नङा होमबाना बिराद खस्थ' सोलिनांगौ जायो लाइफआव लाइक खालाम लोगोफोर प्लिज अननानै आरोना नैबे गोजान बेलासि समाव सुदेम समावहाय नोंथांमोनखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों अब्लाबो नैबे थरथिंसे जिउआव मा खालामबावनो नङा होमबा ना जेरै बोथोरा थिनलांबाय जेरै जोङो थांफानांसिगोन अब्लाबो मानसिनि जिउआदि बेसेबा खस्थ' नङा होमबाना जोनोम लाबाय जेराव जों थैस' थांस' बयजोंबो गोरोबनानै थानो हानाया मानसिनि जिउआव नाजालांनांगौआ गावनि थांखि बयनिबो थांखि थेवबो बुंनो हाया आरोना मानसिनि जिउआ दानो दं दानो गैया नैबे समावनो जों बयबो गावजों गाव गोजोन खुसिखौ रंजानांगौ बाजानांगौ गेलेनांगौ नङा होमबा ना लोगोफोर बै समाव जोङो बा बेसेदि बिमा बिफानि सायाव आलो आलो रंजा बाजा लोगोफोरजों बेसेदि गुलि गुलि गेलेनाय मानाय बबाव थाङो बबाव फैयो दाउ गावथारनाय दाउ अमा होसोनाय इन्टारेस्ट खारनाय बारनाय फरायनाय लिरनाय गासिबजोंबो जों बिराद गुलि गुलि थायो नाथाय नै दा दिनैसिमनि गेजेराव बेसेबा खस्थ'नि गेजेरजों सोलिलांनांगौ जों नैबे जिउ थरथिङाव आरोना बिराद माने मानसिफ्रा बिराद माने बर'फ्रा बेलेग जायगायाव थानानै बिराद माने खामानि खस्थ'नि गेजेरजों सोलिनानै दिनैसिमावहाय दङ आरोना गावनि बेसेन गोसा जिउखौ दान होनानै गावनि न'खर सालायनो थाखाय बेसेबा खस्थ' खालामफैयो स' लोगोफोर नैबे गोजान बेलासि सुदेम समावहाय नोंथांमोनखौ लोगो मोननानै आंनि थरथिंसे जिउआव जोबोद गोजोननाय मोनबाय मानोना जों बर'जों बर' गावजों गाव हेफाजाब खालामलायनांगौ बिदिनो खौसे थालायनांगौ बयजोंबो अनलायनांगौ गाज्रि मोजां बयनिबो गेजेराव थाखायो आरोना बेफोरखौ दोनथ'नानैब्लाबो जोङो सुखु दुखुखौ बावगारनानै गोजोन खौसे गोजोन खुसिखौ हास्थायनानै जोङो अरायबो दावगालांनो नाजानांगौ नङा होमबा लोगोफोर बेनो थार सैथो लामा आरोना न'नि मा गाबबाय माथो खालामबावनो आरोना लोगोफोर जिउनि बुब्लि गिदिंनायाव जों गिदिंफालांनांगौ जायो दुखु थाबाय रजे बे आंनि जोनोमाव नोंखौ आं मोनैयाव दाहा थाबाय सना नोंखौ आं मोनैया आंनि बे जोनोमाव सोरबा बोरैबासो सानसिगोन नामाब्रा बिदि नङा दे स' लोगोफोर जोबोद गोजोननाय थाबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय दङ जेराव सुबुंनाव मोजां मोननाय अननाय दङ जेराव सुबुंनाव मोजां मोननाय अननाय नुहुरबाय आं खोमसि लामा जिउ लामा बे बुहुमाव नुहुरबाय आं जिउ लामा आङो न'आवबो फन हरनो हायाखै आरोना बिराद दुखुलै
हेल' मा खालामबाय दं? बबे लामायाव थांनाय? हा सोरनाव? माथो बेटारि गारि गाबदों मा? आदसा आंबो सालायनांसिगोनलै बेटारि गारिखौनो सालायनांसिगोन उफाय गैला। माथो कथ्रु काट्रा कुथ्रु काट्रा होनदोंब्रा माथो कथ आदसा माबा दं नानि निलिमा दंना? हो नाहरनि दे आं नाहरनो लुबैदोंलै। मा? इसोर जा गोबाव जाबायलै आं नुयियाबो आयो खोनायाबो मायाबो। नुवाबो खोनायाबो रायज्लायनोबो टाइम मोना। होद मानसिफोर दावराव जादोंलै आं हरा। मानसिफोर दावराव जाबाथाय हरनो बायोलै आं बिराद दावराव जाबाथाय। ओरैनो मोजां गाज्रि बाथ्रा खोनाजोबगोन अयथासार। आरो जायो आरोना। मा ओंख्रि संगोन ओमफ्राय आरो? दे बरिया जानांगौ आरोना। मानो जानो बाखो बानाङालै जानो बानाङा आरोना जाबाय नांगौ जों माथो मोनजाबावनोब्रा जेखौ मोन्दों बेखौ जायाबा आरोना। जाबाय था जायाबा माथो उफाय गैया। आंबो जाहैसिगोन न'आव थांबाथाय मा मोनजायो मा मोनजाया गासिखौबो जाजोबगोन आरोना। जोंहा गिबियावनो सौफै हादों एम एम बि ब्रादार थेंक इउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमावहाय नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय नैबे बेलासि सुदेम समावहाय दसेखिनि आंखौ मदद खालामफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय एम एम बि आदा ब्रादारनिसिम थेंक इउ स' माच आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय गिबियावनो आसामाव माला थांनो नों ब्र' आं बिराद दुखुलै ब्र' बिराद दुखु आसामाव माने आङो दानो थांनो होनबा दानो थांनो गोसोसो आरोना ओरैसो जाबाय आरोना आं बिराद दुखु जादों मानोना आं सिगांनि बेवहाय नोंसोरहाय गिबिनि सिगांनिफ्राय फार्स्टनिफ्राय नायबोबा आंनि मोदैखौ नुगोन आरोना मानि थाखाय बिसिबां मोदै जादों आरोना दाहाय एम बि दोनोब्ला आरोना प्राइभेटाव पाब्लिकआव दोनबा नुगोन प्राइभेटाव दोनबा एल बि होदां एल बि होदों थेंक इउ स' माच एम एम इ ब्रादार कमेन्ट खालामो आरोना अननानै दसे ओमफ्राय दा रावबो गैया आरोना माखासे जों साथामल' दं दायो ओमफ्राय सानैबो ओंखारलांबाय थेंक इउ स' माच नैबे गोजोन बेलासि सुदेम समावहाय आंखौ दसेखिनि मदद खालामफैनो हानानैब्लाबो जोबोर गोजोननाय थाबाय बयनिसिमबो ओमफ्राय दिनै आङो मबाइलखौ बानायहैदों आरोना सार्भिसिं खालामहैदों ओमफ्राय माब्रै जादोंथाय मोजां नुदोंना नुवाखै आं बेखौथ' बुंनो हाला आरोना जिखुनु आं बानायहैबाय आरोना ओमफ्राय माथो खालामनो आरोना ओरैसो बिराद दहाय मार्केटाव थांनो बिराद बेस्थ' जाबाय थादों आरोना ओमफ्राय जोंहा बाजै सानसुलि सफैनो हादों थेंक इउ स' माच आंनि लाइफ टाइमावहाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि लाइफ आंनि नैबे इउटुबनि जौस्राङाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय ओमफ्राय हाइ बुंदों ना हाइ हेल' गुड इभिनिं लोगोफोर ओमफ्राय जोंहा सफैनो हाबोदों आं गोरिब थेंक इउ स' माच लाइक डन सार थेंक इउ आं गोरिब ब्र' थेंक इउ ओमफ्राय खामानिया जोब्बाय नामा ब्र' थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथुमनायब्लाबो आंनि फेस लाइफ स्क्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय आं गोरिबनिसिम ओमफ्राय जोंहा सनजित गयारि थेंक इउ स' माच हेल' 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 होनदों आरोना लाइक दन थेंक इउ स' माच लाइक खालामनो थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय जोबोद एसे गोबाव जाबाय आरोना आङो लाइक होनाया आरोना एसे गोबाव जाबाय आरोना
माथो खालामबावनो आरोना बेनोसै जोंनि लाइफआ आरोना मालाय जायगायाव थानानै बिराद खस्थ'नि गेजेरजों सोलिनांगौ जायो आरोना आं बिराद दुखु मोनदों आरोना दिनैनि दिनावहाय मानोना बिदिनो सुखु दुखु थायो आरोना ओमफ्राय जोंहा खामानियाव मा लाखोब्र' खोमायाव मा लाखोब्र' नैबे मबाइलखौ लादोंमोन आरोना लायाखै आरोना गैला आरोना फनसो लादोंमोन आरोना ब्र' आङो ओमफ्राय जोंहा सोर सोर दङ अननानै कमेन्ट खालामबाय था आरोना कमेन्ट गावसिलायबाय था आरोना सनजय गयारि लाभ थेंक इउ स' माच लाभ इउ थ' सनजय गयारि थेंक इउ स' माच अन थेंक इउ स' माच अन थेंक इउ स' माच ओमफ्राय गग्ल'सो होदों आरोना गग्ल'सो गैलालै ब्र' आङो रुमावसो गारबोदों आरोना थेंक इउ स' माच आं गोरिब ओमफ्राय मा होनो मा बुंबावनो थानाय मानियावनो फैनाय सिमा माथो बुंबावनो आरोना मा बुंनो गुबुनाव थानाय मानि न'आव बेनि सिमा आं जे दुखु मोनदोंलै बेफोरबायदि खोथाखौ गोसोखांबा बिराद गाबनो ओंखारोना सोरबा सोरबा दुखुखौ आंनि दुखुखौ नुनानै बेयावनो थानाय नङा आरोना आं नोंथांमोननोहाय आइदि हरनो होननानै फैनाय जादोंमोन अब्लाबो बयनोबो आं गोरिबनिबो हरसै आरोना ओमफ्राय जोंहा सनजय गयारिनिबो हरसै दहायसो गोदान खुलिदों आरोना मोनसेल' खुलिबाय थानोसै आरोना आङो बयखौबो सापर्ट खालामलांगोन आरोना जिउ थासान्दियावहाय बयखौबो सापर्ट खालामलांबाय थागोन आरोना जिउ थासान्दियाव आरो आंनि थांखि आरोना बियो मानसिफ्रा मोजां मोनो गाज्रि दामोन आरोना ओमफ्राय सोर सोर दङ अननानै कमेन्ट खालाम दे कमेन्ट खालामाबा नुवा आरोना बाजै सानसुलिनोबो हरबाय आरोना आदसा आइदि सोलायनि आइदि गोदान खुलिनायखौ सोलायनि आरोना ओमफ्राय बयनोबो हरजोबगोन कमेन्ट खालामबाय था आरोना कमेन्टखौ बारा फरायनाय नङा आरोना आङो एसे माने मेगनावहाय मोदै बोहैदों आंनावहाय ओंखायनो कमेन्टखौ फरायनो हानाय नङा बारा अब्लाबो नोंसोरना आइदि होनो होननानैहाय नैबे थांखि लादों आरोना जोंहा बाजैनो हरसै सानसुलि बाजैनो आइदि हरगोन आं मोनसेल' बाजैयाबो लाइभ होयोना आं बेखौ अलाव थुगोन आरोना जाय लाइभ होयो बेखौ आं अलाव थुजोबगोन आरोना ओमफ्राय जोंहा आं गोरिब दङ ओमफ्राय सनजय गयारि दङ बयबो मोनजोबगोन आं गोरिबनो हरग्रोनोसै बेनि उनावहाय जोंहा सनजित गयारिनिसिम ओमफ्राय जोंहा सोर दङ सनजित गयारि आरोना सनजित गयारिनोबो हरसै आरोना थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय 93 जागोन ना 493 जागोन आरोना थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि फेस लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय फंबायनिसिम आंनि जौस्राङाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय गग्लस ओमफ्राय फुथुला हरबाय ना अन थेंक इउ स' माच आं गोरिब अन थेंक इउ स' माच ओमफ्राय बर' आंना गंसे बिल'सै ओमफ्राय ओरै माथो खालामबावनो आरोना बे गंसे लुबा आरोना ओमफ्राय सानसुलि बाजै थेंक इउ स' माच ओमफ्राय सुमित गयारि फंबाय सफैनो हादों थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि फेस लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय ब्र' आं बिलाइक जायगायावसो दं दे आदसा थेंक इउ स' माच ओमफ्राय बेलेग जायगायाव थानानैब्लाबो आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय ओमफ्राय नोंनोबो सुमित गयारिनोबो माबा हरबाय आरोना जिखुनु जाया आइदि हरबाय आरोना गोदानफोरनो बयबो आंनि बे गोजामफोरनोनो हरजोबगोन आरोना गोजामफोर जाय दङ बिसोरनो गासिबो हरनो हाजोबगोन मानोना आं दहायसो गोदान खुलिनाय दङ आरोना ओमफ्राय माखासे मानसिफोरा सौफैनो हायाखै जाय बिथांमोनाहाय सौफैनो हायाखै बिथांमोनखौ उनावहाय हरबाबो जागोन आरोना आं एसे खालामजोबफिनगोन ओमफ्राय आं गोरिब अन थेंक इउ स' माच ओमफ्राय लाइक दन थेंक इउ स' माच आं गोरिब अन थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि फेस लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बयनोबो जासिहरबाय आसा खालामो इसोरनि उनाव बयबो थांनानै थाथों आरो बयबो बिदिनो गावनि जिउखौ मोजाङै दैदेनलांनो हाथों आसा खालामो इसोरनिसिम ओमफ्राय जोंहा आं गोरिबा मा होनदों जोंहा अन थेंक इउ स' माच ओमफ्राय एसे लासै फरायसार लासै फरायखादों आरोना एसे लासै फरायसार थेंक इउ स' माच आं फरायगासिनो आरोना आं गोरिब सार थेंक इउ स' माच आं गोरिब दे जोबोर गोजोननाय थाबाय ओमफ्राय बि ब्रादार आदा दुखु दंब्लाबो गोसोखौ बारा दुखु दोननाङालै ब्र' आरो बिदि जाय बुजायग्रा बे बुजायग्रानि सायाव आं रासिन मोदैसो बोहैफ्लाङो आरोना माथो खालामबावनो नै बोहैजेनबावबायसो आरोना ओमफ्राय माथो खालामबावनो ब्रादार आयदा बे जिउआवहाय बेसेबा माबायदि जालांगोन नङा होमबा सोरबा थैनाय सोरबा थांनाय सोरबा दुखु दा सैनांनाय बे जिउ थरथिंसेयावनो दंसै आरोना बयबो बिराद दुखुलै ब्र' माथो खालामबावनो आरो बिदिनोसै सुबुंनि जिउआव
समाव दुखु समाव सुखु रावबो बुंनो होननानै रावबो बुंनो हाया आरोना सोरनि दुखु सोरनि हाजारखि माहाजोनानो होन हाजारखि धोनिया होन नङा होमबा ना औ बेयाव अनलायनाय नांगौ थाखा फैसा थानांगौ गोजोन खौसेथिया थानांगौ नङा होमबा ना अब्लासो गोजोना फैयो आरोना अब्लाबो जोङो गावनि लाइफआवहाय बिराद खस्थ'नि गेजेरजों सोरखिलांनांगौ जायो नङा होमबा ना माथो खालामबावो आरोना आं गोरिब अन थेंक इउ स' माच आं गोरिब अन थेंक इउ स' माच जोबोद गोजोननाय थाबाय आं गरिबनिसिम थेंक इउ स' माच जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय आंनि फेस लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नैबे गोजोन बेलासे मोनाबिलि सुदेम समावहाय सापर्ट खालामफैनो हानायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय बयनिसिमबो ओमफ्राय आं दहायहाय माने आं स्प्राइट गंनै लोंबोदों आरोना जा थान्दासो मोनबाय आरोना बे समावबो आरोना ओमफ्राय लिबन ब्रादारा होलायबाय आरोना लिबन ब्रादारा आंनाव फैनो टाइमखौनो मोनथारालै बेस्रा अब्लाबो आं बेनियाव थांनाय जायो आरोना सानफ्रामबो ओमफ्राय हामालै सार औ हामा आरोना हामा आरोना औ हामा माथो खालामबावनो दे हामायाथ' हामा जोब्बाय हामा गैला आरोना हामैसो जाबाय दाना ओरैबायदि दुखुलै ब्रादार माथो खालामावनो जों सुबुंनि जिउआ जों गैया सिया मानसिफोराहाय बेलेग जायगायाव थानानै बिमा बिफाखौ नेवसिनानै बिराद गोजानाव थाफैनांनाय नङा होमबा ना जोङो बिमा बिफाजों अरायबो गुलि गुलि जों थानो मोनासै आरोना बे समावबो आरोना आरो मा बुंनो जायफोरा गारजेन गोमाजायो गारजेन गोमाजानाय मानसिफ्रा माबायदि खस्थ' मोनो रावबो मिथिया नङा होमबा ना जायफोरा गारजेन गोमा जादों बिसो मिथिगौ आरोना बिमाखौ अननाय बिनानावफोरखौ अननाय फंबायफोरखौ अननाय बिराद दाहाजायोलै लोगोफोर आंहा जिउआवहाय जेब्ला आं क्लास 9 फरायो अब्ला बिफाया गोमालांदों आरोना आंना बे बिफा गोमानायनिफ्रायनो आंनि लाइफआ बिराद बरबाद जादों जिउआवहाय आङो बिराद खस्थ'जों फरायदों आरो नै दिनैसिमाव ओरैबायदि खस्थ'नि गेजेरजों बेलेग जायगायाव खामानि मावनानै न'खर सालायनांबाय बिमानि मोखां नुवा सोरनिबा मोखां नुवा आरोना ओरैबायदि खस्थ'नि गेजेरजों न'खर सालायनांगौ बेयावनो सोरबा मा जागोन सोरबा मा बुंगोन रावबो बुंस'नो हाया आरोना थेंक इउ स' माच नैबे गोजोन मोनाबिलि समावहाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि बे फेस लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरबाय आसा खालामो जाहाथे इसोरा बयखौबो अनसायथों जिउआव बयबो आलो गोजोनै थांनानै थानो हागोन आसा खालामो आरोना सार जाबायलै औ जाबाय दे जाबाय जेरै जेसेबां गोसोखांगोन जों दुखुआ फैबाय थायो आरोना बेफोरखौ दुखु खालामनानै जेबो लाब गैया आं दिनै मानो बिदि जाफ्लांखो मानोना आङो सानदों आरोना बेफोरबायदि जानानै जों लाइफआव बोरै दैदेनलांगोन आरो बेबो गुबुन जायगायावसो गावनि न'फोराव थानानै मोनसे खामानि मावनानै जानायावबा मोनसे बेलेग खोथा जायो आरोना जों बेलेग जायगायाव मावफैनानै जों नुस'वा मास'वा सोर मा जादों सोर मा बेरदों बिमानि मेगन मोखां गन्थं नुवा नङा होमबा ना जायफ्रा बेलेगाव थायो बेसो बुजियो आरोना जायफ्रा न'आव थायो बिसोरो मा मिथिनो जायफ्रा बिसोरोहाय माने न'खौ गोसोखाङा आं बेखौ बुंनो हाया आरोना ओमफ्राय आंथ' बिराद गोसोखाङो आरोना आंहा गारजेन महरै गसंनानै दं नालाय दा बेफोरनि थाखायनो बिराद दुखु जायो आरोना लाइफआव आरोना जाय हक जिखुनु जाया जोङो अब्लाबो जिउआवहाय
आखाइ आथिं दं जोङो थांनानै थानायाव बेफोरखौनो जा एसे मोनो एसे एसे मावै दाङै जालांनांगौ बयजोंबो अनलायनानै बयजोंबो गोरोबलायनानै बयजोंबो सिनायथि लालायनानै नङा होमब्लाना जेराव जोंखौ गसाइया जोनोम हरबाय जेराव आथिं आखाइ मोजां गुन गोनां नङा होमब्लाना बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ नैबे गोजोन बेलासि सुदेम समावहाय आंनि लाइफ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आसा खालामो बयबो जाहाथे इसोरनि अननायाव मोजाङै मोजां दङ बेनिखायनो आंनि लाइफ स्ट्रिमावहाय नुजाफैनो हादों आंबो लोगोसे नोंथांमोननि अननायावहाय मोजाङै दङ इसोरनि अननायाव मोजाङै दङ बेनि थाखायनो नोंथांमोनजों लाइफ स्ट्रिमावहाय नुजाफैनो हाबाय जोबोर गोजोननाय थाबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय फिन ओमफ्राय जायफ्रा अननानै लाइक होआखै अननानै लाइक होदो आसा खालामो आरोना लाइक बिराद दुखु जाबायलै आं दिनै लाइफआव खिन्थु मानोना बिराद ओरैबायदि घटना जानायनि सायावहाय आङो जोङो मानसिनि जिउखौ माब्लाबाबो हमथानानै लाखिनो हाया नङा होमब्लाना जेराव गसाइया लाङो जोंखौ जों बेनिफ्राय जों रैखा खालामनो हानाय जेबो केपासिटि गैया नङा होमब्लाना जोङो गावखौ सेभ खालामनाया बिराद गोनां गावखौहाय माने बिराद गोसो हमथानानै थानाया बिराद गोनां आरोना बाजै अनसुलि सानसुलि थेंक इउ स' माच खस्थ'नि फिथाइया गोदै जायो आगै जाबाय दे औ जाबाय दे गोदै जायो आरोना सानसे समावबो बेरखांखायो आरोना माथो बुंबावनो आरोना मानसिनि जिउखौ बेल' नङालै आंल' नङा आरोना गोबां बर'फ्रानो मानो दिनैसिमाव आलाय सिलाय नङा होमबा दिनैसिमाव बिराद आलाय सिलायलै बर'फ्रा गुबुन जायगायाव थानानै बिराद खस्थ'नि गेजेरजों सोलिनानै गाज्रि मोजां सौदावनानै खामानिखौ जालांनांगौ जायो आरोना सोलिनानै बिदि आरोना जेरै हाजिरा मावग्राया हाजिरा मावनांगासिनो दं खदाल जावग्राया खदाल जावगासिनो दं माबा मोनसेनि गेजेरजों बयबो खामानि मावनानै जागासिनो दं खस्थ'नि गेजेरजोंनो बे समावनो जोंहा सोरबा बिदा फंबाय थैबाय सोरबा बिबै बिबौ थैलांबाय बिराद खस्थ'नि गेजेरजों गासिबो बिदिनो जाजोबनो हाया आरोना आसा खालामो आंनिफ्राय आंबायदि खस्थ' रावबो दाजाथों आंनिफ्राय मोजांसिन मोजां जानो हानाय जाथों बयबो जाहाथे खस्थ' दाजाथों आं बेखौ आसा खालामो आरोबाव बुंनो हाला आरोना बे जिउआवहाय जोङो मानसि हिसाबै जोङो आथिं आखाइ फैबाय बिराद मोखां गन्थं गुन गोनां मेगन गुन गोनां जों फाग्ला नङा जग्ला नङा होमबाना बेफोरखौ सानो आरोना बेखौ साननानै जोङो गोसोखौ टाइट खालामोबा बिराद मोजां आङो माने दुखुआ ओरैबायदि दुखु जायो आरोना बे लाइफआवदि बर'फ्रा आंल' नङा गुबुन जायगायाव थानानै गावनि जिउखौ गोमालांहोबाय गावनि जिउखौ बिखानि थैखौ दै खालामलांबाय बेयावनो सोरबा थैबाय बेयावनो सोरबा माबा आघात जानानै थांनांबाय नङा होमबा न'आवहायसो थांनांबाय आरोना आघात जानानै सोरबा बेयावनो जिउ गोमानांनो हाबाय गोमानांनांगौ जाबाय आरोना आं बेफोर बाथ्राखौहाय फेस लाइभआव बुंनो सानाखैमोन आरोना मालाब्लाबो दिनै खिन्थु बुंनो गोनां जाबाय आरोना आङो माने बेखौहाय भिडिअ'नि गेजेरजोंसो फोरमायनो सानदोंमोन आरोना जों माब्रै खस्थ' जायो आरोना जों मालायखौ बुंनानै लाब गैया मालायनि सायाव लामा नायनानै जेबो लाब गैया आरोना मालाया नोंखौ रावबो हेफाजाब खालामा बयबो गावनि लाइफआव खस्थ'नि गेजेरजों सौसिलांनांनाय नङा होमबा बयबो खस्थ'जोंसो जानांनाय आरो जुलि जानायफ्राथ' बाद होबाव गथ' गथाय दङ नङा होमब्लाना बिसोरबो दिनैसिमावहाय बोराय बुरि जानानै खामानि मावफैनानै जानांनाय आरोना बिराद खस्थ'नि गेजेरजों सोलिफैनांनाय जा ओरैबायदि खस्थ' जायो आरोना बोरायफोर दंसै आरोना बिसोरबो बोरै होनो सोंबाय आङो आदामोन नोंथांमोना बेवहाय खय बोसोर जाखो अनेक गोबाव जाबाय न'आव थांगोन ना थाङा न'आव थांनानै मा मोनो ओरै बुङो आरोना न'आव जेबो हा हु गैयाबालाय मा लायनो थाखा फैसा खामानि मावनो हायाबालाय मा लायनो नङा होमबा ओरैसै आरोना
न' बांबो गैया आरोना बेबायदिनि थाखायनो बिराद खस्थ'नि गेजेरजों सोलिलांनांगौ जायो आरोना। ओमफ्राय जोंहा सफैनो हादों सनजिब बसुमतारी थेंक इउ स' माच आंनि फेस लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय। नैबे गोजोन मोनाबिलि समावहाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय सनजिब बसुमतारीनिसिम। ओमफ्राय लाइक डन ओंखाम जानाय दे र' थेंक इउ स' माच दे जाबाय था सनजिब बसुमतारी जोबोर गोजोननाय थाबाय। अब्लाबो गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि फेस लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय सनजिब बसुमतारीनिसिम जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय। ओमफ्राय सोर सोर लाइक होआखै अननानै लाइक होनो हागोन आरोना। माथो खालामबावनो ओमफ्राय मा जाखो दिङा दिनै औलै बुंनो हाया आरोना फोरमायस' हाया आरोना बे जिउआव आरोना। थाखा फैसा थाबालाय मा जानो रां रुफा थाबालाय मा जानो हो गावनि बिमा बिफाखौ नुवाबा गावनि आंगोफोरखौ नुवाब्ला हा न'खराव अनलायनाय थानांगौ। न'खराव अनलायनाय थायोबा गोजोन फैयो। आंथ' बिराद गारजेन महरै दा गसंनानै दङ। आङो बोरै न'खरावहाय बे बेसेन गावनि लाइफखौ मालाय जायगायाव थानानै बिराद बैनांनाय बिगार खालामनांनाय नङा होमबा ना जों बर'आनो हायस बुंनो थाङोब्ला बिराद माने बर'फ्रा बेलेग जायगायाव बेल' नङा जोङो गुबुन गुबुन जायगायाव बिराद खस्थ'नि गेजेरजों सोलिलांगासिनो दङ आरोना। ओमफ्राय जोंहा एम एम बि ब्रादारा मा बुंदों जोंहा हिर'आ ओमफ्राय थेंक इउ स' माच एम एम इ ब्रादार आदानिसिम। ओमफ्राय गावनि हमथानाय गोसोखौ नोंखौ दोनगोन फंसे समायना गेरेमसा बिफांनि गुदियाव गोसोखौ लोरबां खालामफ्लांब्ला गुबुं लागोन र' नों नोंनि गोसोनि समायना फांसे गेरेमसा बिफाङा औ नंगौ आरोना थिगखौनो बुंदों आरोना। बिदिनो आरोना सानसेबा दुखु साननै मालाबा सुखु मालाबा दुखु बे समाव नङा होमबाना जों बेफोरखौहाय जेबो मिथिस'आ दुखुआ माला फैयो सुखुआ माला फैयो जों बेखौ मालाबाबो हमथानो हाया। थैनाय थांनायाबो माला जायो जों बेखौ बुंस'नो हाया मिथिया आरोना। मालादि जायो मालादि खैफोद सौफैयो जों बेखौ जेबो बुंस'नो हाया आरोना। बयबो बिदिनो जिउ लाबाय जोङो जेखुनु नङा होमबा बे जिउआलाय बार मोनसे जोंनो होबासो इसोरा होबासो जों बे हांखौ मोनगोन जोंनि बे हानि देहा सोलेरावहाय नङा होमब्लाना इसोरा लांबा जों बे हांखौ माब्लाबाबो मोननो हानाय नङा आरोना। इसोरा जोंनो हां हरदों जों बे इसोरनि हांखौ लानानै थांनानै दं नङा होमब्लाना। बे समावनो जोंहा इसोरनि अननायावहाय हां दं जेराव बयजोंबो गोरोबलानो थानाया बिराद गोनांथार आं बेखौ आसा खालामबाय बयखौबो नङा होमबा ना। ओमफ्राय जोंहा सनजिब बसुमतारिया मा होनदों एमबि जोब्बायमोन आंहा दासो सोहरदों एसे आदसा थेंक इउ स' माच। ओमफ्राय सनजिब बसुमतारि एमबि सोनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय। ओमफ्राय जोंहा मा होनदों ओमफ्राय एम एम बि ब्रादारा मा होनदों दो सनजि फाग्लि ओरैसै ओमफ्राय जोंहा एम एम बि ब्रादारा मा होनदों सनजि बिगुर ओरैसै थेंक इउ स' माच। ओमफ्रायो जोंहा आब' जिउआ सफैलायबाय जोबोर गोजोननाय थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नायब्लाबो आंनि लाइफ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय उननिसिम जोबोद गोजोननाय थाबाय। ओमफ्राय आब' खबर सबर बोरै ओमफ्राय नोंनि थाखाय नोंनि जोनोम बे मुलुगाव थेंक इउ स' माच आब'नो जोबोद गोजोननाय थाबाय। आं मा बुंबावनो आब'नो बेनोसै आरोना जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय आब'नो थेंक इउ स' माच। ओमफ्राय जोंहा सफैनो हाबावदों जेके नार्जारि हाय थेंक इउ स' माच जेखाइ खबाइनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय गावनि बेसेन गोसा समखौ नैबे बेलासि मोनाबिलि समावहाय दोनथ'नायब्लाबो आंनि फेस लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय। ओमफ्राय थेंक इउ जेखाइ खबाइ लाइक होफ्लांबाय आयै थेंक इउ स' माच होफ्लांनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय जेखाइ खबाइनिसिम। ओमफ्राय हाहा मिनिबाय थेंक इउ स' माच आयौ जा थाम्फै अरबाय आरोना आंखौ सुथुरलै बिराद सुथुर थाम्फैया मानसिनि मादाव बयनिख्रुइबो बांसिन सुथुर जिबा मा होनदों जुनारा मा होननानै बुंदों आरोना जिबा मा होननानै सोङोब्ला थाम्फै आरोना मानसिनिफ्राय बांसिन सुथुर होननानै जिबा बबेया होननानै सोङोब्ला मालाबा सोरबा मिथियोब्ला थाम्फै होननानै बुङो आरोना। थाम्फै अरग्रा थाम्फैया बिराद सुथुर जायो आरोना मानसिजोंहाय बयनिफ्राय बांसिना थाम्फै आरोना सुथुरा। ओमफ्राय जोंहा जेखाइ खबाइया मिनिफैबाय ओमफ्राय जोंहा एम एम इ ब्रादारा मा होनदों
थाइगिर बिफां आयो सनजि थाइगिर बिफां आरोना थेंकिउ स माच आदा थाइगिर बिफां बुंबाय ओमफ्राय आब' अनु आयै बायबाय सेनबाय नामा आब' अनु नोंहालाय ओमफ्राय जेखाइ खबाइ अन दं थेंकिउ स माच अन थानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय नैबे बेलासि मोनाबिलि सुदेम समावहाय आंखौहाय दसेखिनि हेफाजाब होफैनो हानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आसा खालामो इसोरनियाव जोङो मोजाङै दङ बिनि थाखायनो नोंथांमोनाबो आंनि फेसलाइ समाव नुजाफैनो हादों थेंकिउ स माच ओमफ्राय लाइक हर थेंकिउ आइडि हर होनदों ना आदसा हरगोन आरो ना ओमफ्राय आब' अनु लाभ इउ थेंकिउ स माच ओरैसै आब' अनुनो जेखाइ खबाइनोबो आइडि हरसै आरोना थेंकिउ स माच आङो बावलायलांदों आरोना जोंहा आइडिखौ हरनो आरोना आइडि लानानै दङ आरोना आङो दहायसो खुलिदों आइडि थेंकिउ थेंकिउ बयबो मोनजोबगोन होननायसो जाबाय आरोना जोंहा बयबो मोनजोबगोन दे आइडिखौ आं हरजोब्बाय आरोना मोनसे मोनसे आं गोदान खुलिबानो बयनोबो हरनाय जायो आरोना ओमफ्राय बुरुबाय थाखो आंनि इउटुबालाय ओमफ्राय आयौ बोरै जाखो ओमफ्राय जोंहा अन दं थेंकिउ आइडि हर होनदां आब' अनुसना लाब ओमफ्राय नोंसो आंनाव थाया दा जेखाइ खबाइआ होनदों आरोना औलै माथो खालाम आरोना नोंसो आंनाव थाया आरोना होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बोरो माथो जाखोसै दाबो कमेन्टखौ नुबावा गंसेयाव आयु थैगोनलै ओमफ्राय बाजै जेखाइ खबाइनो आइडि हरनो होननानै नेनानै दं आरोना थेंकिउ बाजैनिसिम आयु बैग्रि फिथाइ जानाय दङ मालाबानि ओमफ्राय जोंहा दायो 2 मिनिटथार भिडिअ'आ लाइक खालामहरबाय आरोना लाइक थुग्रोनांगौलै ओमफ्राय जोंहा दैथुन बर' सफैनो हादों थेंकिउ स माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि फेसबुक समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय लाइक दन होदो आरो दैथुन बर'आ थेंकिउ स माच लाइक खालामनो थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय दैथुन फंबायनिसिम लाइक खालामनायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय आरोना ओमफ्राय थेंकिउ स माच बयबो लाइक होबाय आरोना जोबोद गोजोननाय थाबाय नैबे गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आसा खालामो इसोरनाव बयबो मोजाङै दङ आरो बिदिनो मोजाङै मोजां लोगो मोनलांबाय थागोन आरो बिदिनो अनसायजाबाय थागोन बयजोंबो नङा होमबा दैथुन फंबाय अन थेंकिउ स माच ओमफ्राय आब' अनु अन थेंकिउ स माच ओमफ्राय आं अन दानजाबाय आरोना ओमफ्राय जोंहा आब' अनु दं आरोना आब' अनुनोबो लाइक होनोसै दैथुन फंबायनोबो होनोसै आरोना आइडि हरसै आरोना दैथुन फंबाय आङो आइदि खुलिदों आरोना मोनसे दहाय गोदान थेंकिउ स माच आइडि हरबाय अलाव थुनोसै आरोना दैथुनाबो एलबि होयो आरोना अलाव थुबाय आरोना ओमफ्राय आब' अनु लाभ थेंकिउ स माच लाभ इउ टु आब' अनु थेंकिउ स माच लाभ इउ ओमफ्राय जोंहा दैथुन फंबायबो हरबाय ओमफ्राय जोंहा आं गोरिबबो हरखाबाय ओमफ्राय दैथुन फंबायनो र' दंबावो नामा आदसा गैला हरखाजोब्बाय आरोना थेंकिउ स माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आसा खालामो इसोरनियाव मोजाङै दङ ओमफ्राय जोंहा अके आदा थेंकिउ दैथुन फंबाय अन थेंकिउ स माच अन थानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय नैबे बेलासि गोजोन मोनाबिलि समावहाय गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय ओमफ्राय आं गोरिबनोबो हरखाबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर मोनाबायबो आरोना दायो माथो खालामबावनो आरोना जोबोद मोनाबायबो ओमफ्राय माखासे समाव नोंथांमोनखौहाय लोगो हमलायफिनगोन बिदिनो आरोना सम लायै लायै ओमफ्राय आब' अनु सना ओमफ्राय आं गोरिब फंबाय सना ब्रादार्स ओमफ्राय दैथुन फंबाय सना थेंकिउ स माच आंनि बे लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय बयनिसिमबो जोबोद गोजोननाय थाबाय माथो खालामबावनो आरोना आब' अनु थेंकिउ स माच आब' अनु आं नोंनियाव दहाय अनल' दोननो हादों आरोना कमेन्ट हरनो हायाखै जा दुखु जादोंलै आं खुलुमनाय जादों आब' अनु लाभ इउ सना ओमफ्राय जोंहा गोरिब अन ओमफ्राय आब' अनु सनालाय औ अके सना औ ओमफ्राय जोंहा दैथुन फंबाय अन थेंकिउ ओमफ्राय जोंहा आं गोरिब अन थेंकिउ स माच ओमफ्राय आङो 50 जाबानो दोनसिगोन आरोना लाइभ भिडिअखौ बयनिसिमबो आंनि गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरबाय इसोरनियाव जाहाथे बयबो मोजाङै मोजां गावनि लाइफखौ साजायलांनो हागोन आसा खालामबाय इसोरनिसिम प्रेयार ओमफ्राय नों माबायदि ओरैसोयोखि आदसा औ आं फन रायज्लायदों आरोना ओंखाम जादों माखासेखौ होनला आब' अनु ओमफ्राय जोंहा आब' अनुखौ खालामाखैलै नामा र' बावदोंसो आंहा औ आइदिसु आइदिजों फैनाङामोनलै आब' आं नोंखौहाय साब खालामहरगौमोन मोनसे
दे अनलाइन दसे फैलाय हरनां आयौ थाम्फै दं लाइट होनायनि थाखाय बिराद थाम्फै फैबाय आरोना आब' उनाव हाहा मिनि फैबाय आरोना आयु गैलालै ओमफ्राय दैथुन फंबाय अन ओमफ्राय दैथुन फंबाय अन ओमफ्राय दे एसे मिनिदो खि औ दे मिनिगासिनो आरोना ओमफ्राय नै जिरिनाया होगासिनोलाय आं गोरिब अन थेंक इउ स' माच ओमफ्राय आइ एम बि ब्रादार उनु आनैसो बैग्रि जानानै जायै बैग्रि जायै जायै न' खाथियाव खियै बैग्रि बागान खालामजोब्बायनो आयु जोंहा आब' अनुआ ओरैसो खालामजोब्बाय आरोना लागाव बैग्रि जायै जायै आरोना बै गादों खोमा बियो दहैबो बैग्रि बिफां दङनो बेहा ओमफ्राय बैग्रि जायै जायै आरोना आं गोरिब अन थेंक इउ स' माच आं गोरिब अन थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच आं गोरिब दैथुन फंबाय अन थेंक इउ स' माच दैथुन फंबाय अन थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच ओमफ्राय आं गोरिब अन थेंक इउ स' माच ओमफ्राय आं लाइभ भिडिअखौ दोनसै ना आब' अनु आइदि हरना आं मेन चेनेलजों फैलाय खनसे फै खनसे आब' अनु मेन चेनेलखौ खनसे फैलाय खनसेल' फै खनसे फैबानो जायो आरोना आब' अनु मेन चेनेलखौ बे आइडिजों माने जाया आरोना आइडियाहाय मानो नांगौ नोंनो नङा होमबाना मेन चेनेलजों खनसे थ्रोब फैलाय हाबफैलाय आइदि मोनसे हरनो आरोना आइदि मोनसे गोदान खुलिदों आब' अनु सना नोंनि थाखाय बयनोबो हरजोब्बाय आङो दायो बे गोदान खुलिनाया गोदान खुलिबासो आं होखायो नालाय ओमफ्राय सम मोनबानो खुलिगोन बिदिनो हरगोन सम मोनबानो खुलिगोन बिदिनो हरगोन गोदान फैनायफोरनो सेन्ड खालामगोन ओमफ्राय थेंक इउ स' माच जोंहा पिरु ब्रह्म सफैना दं अन थेंक इउ स' माच पुरुसना पिरुसना जिउ जा नेबाय थाबाय दङ आं नोंखौनो मिथिबायना नों मानो दासो सफैनाय मा खालामनायमोन नोंलाय अन ओमफ्राय लाइक होफ्लांदोंना होफ्लाङाखै ओमफ्राय थेंक इउ स' माच आं गोरिब अन थेंक इउ स' माच ओमफ्राय दे दिङा ब्र' बाय बाय आदसा एम एम बि ब्रादार थेंक इउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमावहाय जोबोद गोबाव थानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय अके थेंक इउ बाय बाय गुड नाइट ब्रादार ओमफ्राय अन आं गोरिब ओमफ्राय जेखाय खबाइनो आंहा आइदि हरनांगौ दं आरोना हरबाय आरोना ओमफ्राय अवान खालामहरसै मोनसे बेसेबां मिनिट दं 1 मिनिट मा गैयाथाय 1 सेकेन्डफोरखौ नायनानै आइडिजों हरो आरोना आयु भिडिअ'आनो 2 मिनिटनि खमाव गैखायालै भिडिअ'आनो 2 मिनिटनि खमाव गैखाया आंहा दोननोसैसो ओमफ्राय आब' अनुखौ नेगासिनो दं आं फैगोन ना फैया बियो आयु 2 मिनिटखौनो नायबाय आरोना बेबो एदभार्टाइस दंबावो आरो लागाव एदभार्टाइस दंलायबावोसो ओमफ्राय जोंहा आं गोरिब अन ओमफ्राय फुरि ओमफ्राय नै बेयाव थालांदोंलै ओमफ्राय जोंहा जेखाइ खबाइ बाजैया मा होनदोंथाय ओइ दिङा सापर खर' आदसा औ खालामबाय आरोना जेखाइ खबाइखौबो खालामबाय आरोना आइदि मोनसे दंमोन नालाय खालामहरबाय आरोना जेखाइ खबाइखौबो खालामहरबाय आङो ना लानो थाखायहाय जेखाइ खबाइ ना गुरग्रा ना गुरग्रा दोनबाय जेखाइ खबाइ ना जेखाइ खबाइ ना जेखाइ खबाइ ना लायग्रा बाजै जिउ जेखाइ खबाइ बाजै जिउ ना लायग्रा गुरनानै जेखाइ खबाइजों जों ना लायो नङा होमबा ना जोंनि बर'नि कालसार आरोना ना गुरनानै जाग्राया दाबो जोबखाया आरोना दिनैसिमाव बर'फ्रा ना गुरनानै जायो जोबोद मोजां मोनो आं ना गुरग्रा मानसिफोरखौ बाजैखौ ओंखायनो जेखाइ खबाइ आं बेखौ माने बुहुमावनो गेरेमसा खालामलांसिगोन बाजै नोंनि नामखौ बुहुद मोजां दोनलांसिगोन आं बेखौ बयबो मिथिजानाय बयजोंबो सिनायजानाय जेखाइ खबाइ नङा होमब्लाना बर' हारि आइजोफोरनि थाखाय मोनसे नेरसोन आरोना जेखाइ खबाइ बाजैया थेंक इउ स' माच बाजै ओमफ्राय दैथुन फंबाय अन थेंक इउ एम एम बि ब्रादार फिरु आबै नै ओरैसै जोंहा दैथुन फंबाय अन ओमफ्राय आं गोरिब अन ओमफ्राय भिडिअ अन खालाम ओमफ्राय अवान दान जाबाय आरोना ओमफ्राय जोंहा ओमफ्राय सानसुलि बाजै बाय बाय थेंक इउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि फेस लाइभ स्ट्रिमा जोबोद गोबाव थाबाय थानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे बाय बाय होनबाय आरोना थेंक इउ स' माच गुड नाइट बाय बाय जोंहा सानसुलि बाजैनिसिम ओमफ्राय दैथुन फंबाय अन थेंक इउ स' माच दैथुन फंबाय अन थेंक इउ स' माच ओमफ्राय फिरु आब' होनदों आरोना औ आबौ आबौ ओमफ्राय आं गोरिब अन थेंक इउ स' माच आं फरायगासिनो थाबायगासिनोबो आरोना ओमफ्राय अन थेंक इउ स' माच अन आं गोरिब अन थेंक इउ स' माच दैथुन फंबाय अन थेंक इउ स' माच ओमफ्राय एम एम बि ब्रादार अन बाय गुड नाइट एम एम बि ब्रादार ओमफ्राय नाम्बार हर आं हरनि फिरु होनदों आरोना आयौ नाम्बार हर आं हरनि फिरु आदसा ओरैसै नाम्बार बिदोंलै नै आं गोरिबाहाय नाम्बारखौहाय हरोब्लाना गोलाव हरनाङा 6था हरनाङा ना मोनबा हर आरोना मोनबा हर 6था हरनाङा दे ओमफ्राय मोनब्रै ओमफ्राय मोननै हर बिदि हर आरोना स्क्रिनसट खालामनानै लाखि ओमफ्राय बुरजा हरोबा नों बेखौ डिलिट खालामफिननो हाया आरोना ओमफ्राय जोंहा एम एम बि ब्रादार बाय बाय थेंक इउ स' माच आं गोरिब हाहा होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा आब' उनाव आइडिजों फैदों ना माजों फैदों दानिया जोंहा एम ए बि ब्रादार बाय बाय
मानोबा थाब नेट नाङालै आसरितसो आबुंनोखौ नायथारनांगौलै आंहा ओमफ्राय लाभ इउ टु आबुनु लाभ इउ टु आबुनु थेंकिउ स' माच आबुनु लाभ इउ लाभ इउ लाभ इउ लाभ इउ जोबोद गोजोननाय थाबाय आब'नो जिउ सना ओमफ्राय जोंहा मानो बिदि जादोंलै बेलाय ओमफ्राय जोंहा आं एम एम बि बा ब्रादारा मा होनदों बाय बाय ओमफ्राय र' नों होनदों आरोना अनुसनाया ओमफ्राय र' नों होनदों ओमफ्राय लाभ इउ सना लाभ इउ लाभ इउ लाभ इउ लाभ इउ लाभ इउ ओमफ्राय बोरै अय थाबोखो आब' अनुआलाय बोरो ओमफ्राय अन थेंकिउ स' माच ओमफ्राय लाभ इउ आब' अनु ओमफ्राय बेजों आइडिया माबायदि बेनालाय दहायनो खालामखांबाय ओमफ्राय जोंहा दैथुन फंबाय अन आं गोरिब अन ओमफ्राय अन थेंकिउ स' माच ओमफ्राय दैथुन फंबाय लाभ इउ थेंकिउ स' माच दैथुन फंबाय गाबबाय आरोना आयै गाबलायबाय आरोना ओमफ्राय आं गोरिब अन थेंकिउ स' माच ओमफ्राय जेखाय खबाइ दे होनदों आरोना औ बाजै थिना दे ओमफ्राय जोंहा लाभ इउ अल ओमफ्राय दैथुन फंबाय अन ओमफ्राय दैथुन फंबाय अन गाबबाय आरोना आयु लागाथार गाबबाय दुखुलै दुखु बिराद दुखु आरोना आं गोरिब अन थेंकिउ स' माच आं गोरिब अन थेंकिउ स' माच ओमफ्राय आं गोरिब दैथुन फंबाय गाबबाय आरोना ओमफ्राय आदै नों ओंखारथ' आदै आं ओंखारथ'बाय दे ओखि औ दे आं गोरिब थेंकिउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नायब्लाबो आंनि फेस्लाय समाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय आं गोरिब दे बाय बाय गुड नाइट आं गोरिब फंबाय दे थेंकिउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि फेस्लायसिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय आब'नो बोरो जिउ बोरो नोंखौ नेगासिनो आरोना नोंनि फैबानो आं दोनबायबो आरोना बिराद गोबाव थांबाय नै टाइमा खि मा खालामखो सना र'लै नोङो थाब फैदिया र' आं नों आइदि नेगासिनो दं आरोना गोदान फैबानो आइदि मोनजोबगोन दिनै माखासे मानसिफ्रा सफैयाखै साबासो सफैयाखै आरोना आयु आइदि मोनलांजोबगौमोन बिसोरो गाबोनना सोलायोबा आं बेखौ सोलायफिननांगौ गैला आरोना जायफोरा दिनैयाव फैदों दिनै मोनबाय गाबोन फैयोबा गाबोननिया आलादा जागोनलै आरोना आदसा दे ओमफ्राय फैद' बोरोलै जिउआ मानो सफैदियालै आं जा दुखु मोनबाय आं बाराबा फनसो हरगोनलै र' फनसो हरगोन आं दा बाराबा ओमफ्राय आङो नै बार जागासिनो दङ नेनानै बिफां सिङाव नेगासिनो दङ आरोना माला सफैयो होननानै जोंहा अनुखौ ओमफ्राय सानसुलि बाय थेंकिउ स' माच बाजै सानसुलि आयु रागा जोंहरबायलै आयु मानो रागा जोंखोलै बाजै नैबे इम'जिखौ हरनाङा दे बै गाबनाय गोजौआव नुवाखै होनबा बेखौ हरनांगौ आरोना अब्ला नैबे इम'जिया वाच टाइम खमायो आरोना वाच टाइमखौ खमायनानै होयो बै गिदिरखौ हरनांगौ आरोना मानोना नैबे फिसा इम'जि बे कमेन्टनियाव लिरनायाव बाहाय थायोना बेयोहाय फिसाखौ हरोब्ला वाच टाइम एलबिनिया खमायो आरोना ओमफ्राय बे गिदिरखौ हरनांगौ आरोना बयबो नैबे मानसिफोर हरदों आरोना बेखौहाय हरनांगौ आरोना बे गिदिरखौ अब्ला खमाया आरोना ओमफ्राय आयु डिलिट खालामफिनबाय थेंकिउ स' माच सानसुलि बाजै जोबोर गोजोननाय थाबाय बाजै नों खयथायाव होगोन आं थाबाय थागोन आरोना नै बे गंसेजों थाबाय थागोन आरोना बे गंसेजों थाबाय थागोन आं दाहायो आइडिजों थागोन आरोना ओमफ्राय नैबे गंसेयाथ' एमबि जोब्बाय आरोना ओमफ्राय माखासेखौ आं गिदिंबाय थागोन बयजोंबो सापर्ट खालामबाय थागोन आरोना आइडिजों गिदिंजोबनानै आं आइडिजों सापर्ट खालामजोबगोन आरोना दाहाय मोनसेजों थानानै आरोना बयखौबो साब खालामनांगौ नङा होमबा ओमफ्राय जोंहा गैयालै दाबो सफैया जिउआ आयु आं बिफां सिङाव नेबाय दाबो सफैया बोरै जाबावगोन बेजोंलाय गोरबोजोंलाय आयै माला सफैगोन आन्दायना माखोब्रा बेलाय कमेन्ट मोनसे हरबानो मोनबाय बियो जाम्बिसोलै मानसियानो ओरैसै आयु गैयालाय दाबो फैया बोरै जाखो ना एलबिस होदों नामा बेबो र' नायनाङा आरोना सोर होदों आरोखि जिखुनु जाया आं नायनि आरोना ओमफ्राय सोरनियाव दंहैयो आइडिजों नायग्रोनि बे गबोखायाखै सोरनावबा दंखायो जिखुनु ओंखायनो गबोआखै आरोना होद सोरनावबा दंहैयो नै आइडियानो गावबो होबाय नामा सोलालाय 76 जाहैबाय आरोना बेना आदसा हरखाबाय आं बेखौ नै गाबज्रिबाय सफैबाय आरोना जोंहा सफैबाय आरोना गाबज्रिबायबो सफैबायबो आरोना जोबोर गोजोननाय थाबाय आंनि जिउनिसिम ओमफ्राय गंसेयाव नुजासैसो आं गंसेया नुवासैनो आं आदसा गंसेया नुवासैनो आं आयु मा जादों बेलाय मा गंसेया नुवासै बोरै जालायखो जोंहालाय आइदिया दहायनो हरखोमादोंमोनलै आं गावनियाव थांनानै दहायनो हरदों आरोना गावनियाव थांनानै र' आं सोलायनि आरोना अब्लाबो नायनि चेक खालामनां मोनसे जों हरदोंना हराखै रख' जारा थरा साबायत कर' आदसा
एस एम बर' बाजैया होगासिनो दं माथो लागाव समान समान जायोलै आंनिजों बिजों बोरैबा आगा फासा जाबाय थायो। ओमफ्राय थेंकिउ स' माच आब'नो सफैनो हाबाय नेगासिनो दंखायोमोन नैबे गोजोन बेलासि सुदेम समावहाय नोंखौनो बिफां सिङाव जिरायना ओमफ्राय बोरो कमेन्ट ओमफ्राय सफैबाय आरोना बुंनो जोबोद गोजोननाय थाबाय। थांबाय आरोना आब'नो थेंकिउ स' माच आब'नो जाबाय आरोना आदिजों फैखादों दहाय गंसेया नुवाखै ओमफ्राय जोंहा अखाफोर आदै सफैनो हादों जोबोद गोजोननाय थाबाय। अखाफोर आदैनो मोनसेजों हराखै आरोना आङो दा बेखौ सार्च खालामो अखाफोर आदैनि जोंहा बाय बाय सानसुलि बसुमतारी बाजैया थेंकिउ स' माच ओमफ्राय गोजौआव दावखोलाङो दिनैसो आंहा अखाफोर आदैया दिनैसो आरोना थेंकिउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि लाइफ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय। अखाफोर आदैनो होनबा आइदिया मोननै थागोन आरोना बाखि बेखौहाय मोनसेखौ हरखानोसै आरोना ओलाय नै दंमारोमोन अखाफोर आदैनिसिम आंनि लाइफ स्ट्रिमाव नुजाफैयाना ओंखायनो आइदिखौ मोननाय जाया। ओमफ्राय आंनियाव फैबाय मोनबाय जोबोद गोजोननाय थाबाय दिनैसो आंहा होनदोंना औ दिनैसोखा आरोना थेंकिउ स' माच गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नायब्लाबो आंनि फेस्लासिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय। ओमफ्राय आंनि लाइफ टाइमाबबो 1 घन्टा थांबाय आरोना ओमफ्राय जोंहा आब' नसुना मेन नुवासै आं होनदों आदसा नुवासै आरोना नटिफिकेसन हाबाखै होनदों आरोना आदसा हाबाखै आरोना आदसा ओमफ्राय बाजै सानसुलि बाय बाय थेंकिउ स' माच गुड नाइट बाय बाय गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नोब्लाबो आंनि फेस लाइसिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय बाय बाय गुड नाइट। ओमफ्राय जोंहा अखाफोर आदै थेंकिउ स' माच ओमफ्राय आब'नो जिउ लाइक दं आयु दे थेंकिउ स' माच जोबोद गोजोननाय थाबाय बिजोंबो लाइक आरोना सना जिउ खि सना खिजि ओमफ्राय जोंहा आदा एन्टि सफैनो हादों थेंकिउ स' माच आदा एन्टि आंनि बे फेस लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय आं नोंथांनो आइदिजोंहाय साब खालामबाय आरोना मोनसे भिडिअ खम दंब्ला माने आं अवान दान खालामसै आरोना भिडिअआ सर्ट दंना गैयाथाय जा गोलाव गोलाव होखायो आरोना माबाजों आरो आं अब्लाबो सर्ट भिडिअखौ नायनोसै आरोना ओमफ्राय टाइमा गैखाला आंना अब्लाबो 300 थांखाबाय मोनसेया लाइक खालामबाय आं बेखौ कमेन्ट खालामनो हानाय नङा आरोना मानो होनबा बेजों कमेन्ट खालामथ'वा आरोना आङो उनाव खालामसिगोन आरोना औ दे अनुसना जिउ आंनि गोरनि दाउ मैना खि ओमफ्राय जोंहा लाइक दन फंबाय थेंकिउ आदा जोबोद गोजोननाय थाबाय गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नोब्लाबो आंनि फेस्लास्टमाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय आरोना आंनि आमायथु सना जिउ आंनि गोरबोनि दाउ मैना फानजारियाव जोबजानाय ओमफ्राय मा खबर फंबाय खबरा एसे बिदिनोसैलै माथो बुंबावनो आरोना मानसिनि जिउआवहाय दानो दं दानो गैया आरोना ओमफ्राय आब'नो जिउ सना अन थेंकिउ ओमफ्राय इन्थिया दासो आंहा फैबाय भिडिअ' इदिट खालामना औ थेंकिउ स' माच बिराद गावनि टाइमखौ नस्थ' खालामनानै बेल' फैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय आदा एन्टि ओमफ्राय आंबो एलबिखौ दोनसै अन आब'नो सना जिउ अन ओमफ्राय बेसे गोबाव जाखो फंबाय एलबि होनाया 1 घन्टा बारबाय आरोना 1 घन्टा बारबाय आरोना 1 घन्टा बारबाय ओमफ्राय अखाफोर आदै अन थेंकिउ स' माच ओमफ्राय अन ओमफ्राय मुड अफ थेंकिउ अखाफोर आदै थेंकिउ स' माच ओमफ्राय हलि मुलि सफैनो हादों हलिमलि आइदि हलिमलि दय खुलिनाय आइदि दे दहाय खुलिनाय आइदि ओइ 46 सेकेन्ड भिडिअ आं नायबाय आरोना ओमफ्राय जोंहा हलि मलि आंहा दासो आदसा थेंकिउ स' माच सफैनो हाबाय अब्लाबो आं लाइभ स्ट्रिमखौ दोनसै आब' नसना जिउ लाभ थेंकिउ स' माच लाभ इउ टु ओमफ्राय हलि मुलि लाइक होबाय दे आदसा थेंकिउ स' माच लाइक होनायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय ओमफ्राय लाइक दन फंबाय थेंकिउ स' माच दुखियाजोंबो होबाय आरोना थेंकिउ स' माच ओमफ्राय दुखियाखौबो र' खालामनांगौ ओमफ्राय हलि मलि अके थेंकिउ स' माच ओमफ्राय दुखिया मबाइल ओमफ्राय जोबोद दिरि जाबाय आं फंबाय भिडिअ इदिट खालामना बे नोंना 4 मिनिट गाहाम भिडिअ खालामो आरो बिराद माबानि बिखायाव नांनायसो होखायोलै आं जा दुखु मोनखादोंना बे नोंनि भिडिअखौ नायबाथाय आं गाबखायो आरोना ओंखायनो दिनै बे एलबिआव फार्स्ट टाइमनिफ्राय नोंसोरो सार्भे खालामनानै नायोब्ला आंनि एलबिआव गाबनायखौ नुखागोन दाहाय लास्टाव नाय आरोना आंनि एलबिखौ दोनबा नोंसोरो नुनो हागौ आरोना प्राइभेटाव दोनबा आरोना ओमफ्राय नोंथांमोना दाहाय नुगोन आरोना माबायदि गाबदों आरोना आं मानो बिदि गाबखो नङा होमब्लाना ओमफ्राय मानो बिदि आरोना आं नोंनि भिडिअखौ नायनानै बिराद दुखु मोनखायो आरोना ओंखायनो नायनो हाया आं बारा आयु नंगौ राइट आरोना बिदि आदा एन्टि आयु माथो खालामबावनो आरोना जिबनाव बिदि अवान दान जाबाय आरोना जोंहा हलि आदैनि थेंकिउ स' माच ओमफ्राय जोंहा सोर दंबावोमोनथाय
दुखिया दं आरोना ओमफ्राय दुखिया आदा दंफैयो थेंक इउ स' माच ओमफ्राय नै बाजै थुलुबो सफैबाय थेंक इउ स' माच बाजै थुलुबो दहाय हरखादोंलै आं ओइ मोनसे आइडि दं दा सोरनियावबा थांना हैनोसै आइदिखौ ओमफ्राय थेंक इउ स' माच ओमफ्राय ओमफ्राय लाइक होबाय थुलुनि थेंक इउ स' माच बाजै लाइक दोनफ्लां दोनाखै लाइक दोनाखै थेंक इउ दोनाखैनो आरोना ओमफ्राय हलियादे अके ओमफ्राय आब' अनसना जिउ अन आयु अन ओमफ्राय हलियादे अके अन ओमफ्राय आब' अन हेल' आगै औ बाजै थुलुनि सना आगै बाजै जिउ गोरबोनि ओमफ्राय आब' जिउ अन थेंक इउ स' माच दुखिया औ फंबाय दा 7:40 फै जागोन औ थेंक इउ ओमफ्राय जोंहा अन आब' अनुसना जिउआ अन ओमफ्राय हलि अके ओमफ्राय आब' अन थेंक इउ स' माच अखाफोर औ होनदो आरोना आब' अनुसना अन जिउ लाभ इउ टु अल लाभ इउ ओमफ्राय हलि अके थेंक इउ आब' अन लाभ आब' जिउ लाभ इउ टु जोबोद मोजां मोनबाय आरोना ओमफ्राय हलि अके थेंक इउ आब' जिउ ओमफ्राय हलि अके आब' जिउ लाभ ओमफ्राय गोदाव सोराव सफैनो हादों लाइक डन फंबाय थेंक इउ स' माच आइदि हरसै आरोना गोदानसो आरोना जोंनाव आंनाव गोदान दं दे गोदान लाइक नै आइदिसो ओमफ्राय लाभ थेंक इउ स' माच इदिसो आब' अनुसना जिउ गोरबोनि दाउ मैना आंनि फानजायाव जोबजानाय ओमफ्राय बाजै थुलुनि अन थेंक इउ स' माच ओमफ्राय लाभ इउ आयै थुलुनि बाजै गाबबाय आरोना आयु जा दुखु जाबाय आरोना ओमफ्राय लाभ ओमफ्राय गोदाव सोराव दिरि जाबाय दे फंबाय भिडिअ इडिटिं खालामना दे आदे बेजोंबो लाइक खालामबाय आरोना थेंक इउ स' माच ओमफ्राय आब' जिउ सना लाभ इउ टु गोरबोनि आंबो इलबिखौ दोनसै ओमफ्राय फिरु सना जिउ दिङा आयै गाबबाय आरोना थेंक इउ स' माच सना फिरु सना आंनि गोरबोनि नोंबो ओमफ्राय लाभ सना उनु लाभ ओमफ्राय नै जोंहा ब्रेकआप नार्जारि आयै ब्रेकआप दिलिट खालामबाय आरोना आदा सना दिलिट खालामबाय मिथिनो हायो आब' उनु लाभ थेंक इउ स' माच ओमफ्राय दिङा गाबबाय आरोना आब' उनु लाभ थेंक इउ स' माच लाभ इउ ओमफ्राय ब्रेकआप लाइक डन प्र थेंक इउ ब्रादार लाइक होनायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय आंबो रुमाव थांगासिनो दं आरोना दायो लाभ थेंक इउ होफ्लांबाय लाइक सना थेंक इउ फिरु सना लाइक होनायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय लाइक होफ्लांनायनि थाखाय आरोना थेंक इउ अनु सना ओरैसो जोंहाबो ओमफ्राय आब' उनुखौ आरोना मा खालामदों उनु सना मा खालामदोंनो ओमफ्राय जोंहा ओमफ्राय ब्रेकआप नार्जारि बोरैबा दं ब्र' आदसा बोरैबा दं ब्र' होनदों औ बिदिनो जायो एखमबा नांफ्लांनानै ब्लं थांफ्लाङो आरोना कमेन्टआ बिदिनो जायो आरोना ओमफ्राय फिर'सना अन थेंक इउ स' माच ओमफ्राय थुलुनि बाजै ब्रेकआप बा होनदोंना नै ब्रेकआप खालामजाग्राखाना ओरैसो ओमफ्राय जोंहा अखाफोर अन थेंक इउ स' माच ओमफ्राय दानिसो ओमफ्राय जोंहा दग फैनो हादों लाइक दं फंबाय थेंक इउ स' माच आदा लाइक खालामनो थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय नैबे थरथिंसे जिउआवहाय जोबोद गोजोननाय मोनबाय आरोना ओमफ्राय फिरु अन थेंक इउ स' माच ओमफ्राय दग आदा भिडिअ एडिटिं खालामना आंहा डिलेट जाबाय फंबाय आदा ब्रादार गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि बे फेस लाइभ नंखाय स्ट्रिमाव नुजाफैनो स्मल फेस लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो स्मल इउटुबाव नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय नैबे फिसा इउटुबखौ सापर्ट खालामफैनायनि थाखाय हाजार रोजा साबायखर थाबाय बयनिसिमबो ओमफ्राय हलि अके ओमफ्राय दग दुखु दा मोनसै दे फंबाय आयै आं दुखु मोनालै फंबाय ब्रादार आयै आं दुखु मोननांगौबाथाय आंनो गैला आरोना आयै सना ओमफ्राय हलि अके मा ओंख्रि आदै हलिया ओंख्रिखौ मिथिथ'आ आरोना औ फंबाय औ दग औ ओमफ्राय आब' अनुसना जिउ लाभ इउ टु ओमफ्राय जोंहा दग गाबबाय आरोना आयै ओमफ्राय आब' अनु लाभ थेंक इउ स' माच आब' अनु लाभ इउ ओमफ्राय अन दग अन हलि अनु मा ओंख्रिनो जोंहा मा ओंख्रि जाखोनो दग ओमफ्राय अन आदा दग अन थेंक इउ स' माच ओमफ्राय दे बाय लालायदो आरोना आंबो थांसै आरोना बिराद मोनाबाय आरोना खोमसि जाथारबाय आरोना आं बै लाइटआव थांसै आरोना स' लोगोफोर नैबे गोजोन मोनाबिलि समावहाय आंखौ गावनि बेसेन गोसा समखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि फेस लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय सापर्ट खालामफैनो हानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय बयनिसिमबो बयबो बाय लालायदो आरोना आङो दायो बेखौ दोनसै आरोना आइदिखौ सोरनोबा हरनो हानाय जायाखै खोमा बेखौहाय मालाबा खालामफिनसिगोन आरोना माखासे मानसिफ्रा आइदिजों फैदों आइदिखौथ' साब खालामनानै मा नङा होमबाना मेन चेनेलखौसो साब खालामनांगौ नङा होमबाना ओमफ्राय जायफ्रा आइदिजों देरनो हायो इउटुब खुलिगोन अब्ला बिसोरखौ जों साब खालामलांबाय थानांगौ जायो बिदिनो नङा होमब्लाना ओमफ्राय
जोंहा अके होनदों ओमफ्राय आदार दग अन थेंकिउ स माच ओमफ्राय फिर' अन थेंकिउ स माच आब' उनाव नाफाम बाथोननो आय' बिस्रा नाफाम बाथोन जादोंना ओमफ्राय हलिया फिरु मा ओंख्रि होनदों आरो जोंहा ओमफ्राय फिरुआ मा होनदोंनो माहि दैमारि होलायबाय बेनावबो ज' थांसैलाय आं दा माहिनावबो थांनांगौ बेबो होलायबाय नै माहियाबो ओमफ्राय जोंहा फिरु मा ओंख्रि होनदों ओमफ्राय फिरुआ जोंहा मा होनो फिरु ब्रह्मआ बाय बाय दे दिङा सना औ बाय बाय सना दे इउ दे बाय बाय दे ओमफ्राय सोरलै बे आंखौ सोंग्राया ब्र' ओइ ब्रादार माने बै नोंखौ सोंग्रायाहाय बाजै थुलुंनिया सोंदोंमोनलै दहाय सिनायाखैना आंबो सिनाया नालाय सोंबाय आरोना आंबो सिनाया नोंखौ बिबा सोर जाखो नङा होमबा थेंकिउ बिदिनो आइडिजोंबो फैनानै सापर्ट खालामफैयोब्ला बयबो गोजोनखौ मोनो आरोना गोजोनखौ लुबैयो गोजोनखौ बिराद गोजोननाय मोनो थरथिंसे जेखौहाय नङा होमब्लाना नैबे सिमल इउटुब लाइभ स्ट्रिमावहाय बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय आरोना आंबो दोननोसै आरोना हलि गोथौ औ गोथावथ' आरोना ओंख्रिया बिराद गोथाव जोबोद गोथाव आरोना ओमफ्राय जोंहा बाय बाय थांसैयोखि मोनायाव गाबोन थानाङा औ औ मोनायाव गोबाव थानाङा आरोना थेंकिउ स माच आब' सना ओमफ्राय हलि थास' दा होनदों आयु बिराद गोथावलै आइदै माइदिबो बिराद गोथाव आयु फुदिया बिराद गोथाव ओंख्रि संबायलै दिनैसो नामा ब्र' दिनैसो नामा ब्र' दोननोसै आरोना दोननोसै ओमफ्राय आं थाबायगासिनो दं आरोना कम्पानि रुमाव सफैसिगोन आरोना ओमफ्राय बे गेटआव दङ आरोना गारि खाथियाव दंफैयो आं दायो गारि दङ आरोना ओरै साइडआव गारि दं ओरै साइडआव गारि दङ आरोना बे गारि साइडआव दंफैयो आरोना आङो ओमफ्राय अब्लाबो जोबोद गोजोननाय थाबाय बयनिसिमबो ओमफ्राय अके बाय बाय आदै दिङा थेंकिउ आदै हलि थेंकिउ जोबोद गोजोननाय थाबाय जोबोद गोबाव थाफैबाय अब्लाबो फैनो हानायनि थाखाय जोबोद मोजां मोनबाय आरोना नों बहानिमोनलाय ब्र' ब्रेकआप आङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट परबतजरा ओनसोलनि सिङाव थानाय जोंना मा होनो बेखौहाय माने जोंनिखौ बोरैबा होनोमोन आरोना परबतजरा सिङाव थानाय काजि गामि आरोना जोंनि ओमफ्राय असे गामिया मंलाजरा आरोना ओमफ्राय जोंहा ब्रेकआप ब्र' जोंहा गामिया बेनो आरोना बहानिमोनलाय होनदों आरोना ओमफ्राय हलि मलि गोथाव फिरु होनदों औ गोथाव आरोना फिरु होनदों आरोना ओमफ्राय ब्रेकआप आदाया मा होनदों आं उदालगुरिनि दे ब्र' आदसा थेंकिउ स' माच आंनि फेस लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय ब्रेकआप ब्र'नि नार्जारिनिसिम जोबोद गोजोननाय थाबाय आरोना नैबे मोनाबिलि समाव आंखौ हेफाजाब खालामफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय आरोना नोंनिसिम ओमफ्राय जोंहा फिरुआ मा बुंदोंथाय दा थांदे आं दिङा सना आंनि एलबियाव थांगोन आरोना थांगोन सना थांगोन बयनियावबो थांगोन ओमफ्राय आदा जोंहा दगा मा होनदोंथाय दिनै दोनमारसै नामा फंबाय औ ब्रादार दोनमारसै आरोना ओमफ्राय थेंकिउ स माच बाय लालायदो आरोना थेंकिउ स माच ओमफ्राय दे होमबा फंबाय बाय बाय गुड नाइट सुइट ड्रिम बाय बाय गुड नाइट सेम टु इउ गुड नाइट बाय बाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नैबे मोनाबिलि समावहाय आंनि फेस लाइभ स्ट्रिमाव नुजाफैनो हानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ फिन जासि हरबावनाय आं दिनै मोनाबिलिनि एलबिखौ बे समावनो लाखिथ'नो सानबाय लोगोफोर दे गाज्रि मोनलायनाङा बिदिनोसै आरोना माथो खालामावनो जोङो फेस लाइभआव नोंथांमोनजोंहाय रायलायनो मोननानै जोबोद गोजोननाय थाबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय बाय बाय सना फिरु थेंकिउ बाबु सना जिउ बाय बाय दे बाय बाय आबु सना जिउ बाय बाय सना दे गोरबोनि दाउ मैना फानजाराव जोबजेननाय फिरु ब्रह्म बाय बाय थेंकिउ स माच ओमफ्राय जोंहा नै इमाव सफैनो हादोंमोन आयु एमाव ब्र' आं दोनबाय आरोना लाइक दन बाय थेंकिउ स माच एमाव आदैनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आं दोननोसो सानबाय आरोना एलबिखौ बे समावनो आं दा 1 घन्टानि बारा जाबाय आरोना थेंकिउ स माच दसे सम नुजाफैनो हानायनि थाखायब्लाबो आं एलबिखौ लाखिनो सानबाय आरोना थेंकिउ स माच बाय बाय दे आदै एमाव थेंकिउ स माच बाय बाय गुड नाइट सुइट ड्रिम नङा होमबा ना थेंकिउ बाय बाय गुड नाइट